सोरबा दरसेया देरहायो आरो गुबुन दरसेया जेनो नाथाय बे देरहानायानो अरायनि थाखाय देरहानाय नङा आरो बे जेननायानो अरायनि थाखाय जेननायबो नङा नाथाय जेनबाय होननानै गेलेनायखौथ' बाद होनो हाया जेननायानो जोंखौ गोख्रोंसिन गोहो गोरासिन खालामो थिग बिब्दिनो खेला गेलेनायाव जेरैबायदि जेननाय देरहानाय दङ जोंनि जिउआवबो देरहानाय जेननाय दङ जोंनि जिउआव माबोरैहाय जेंनाया दङ होननानै बुङोब्ला दिनै जोङो मिथिसयै बुजिसयैयाव जों माबा मोनसे खामानिखौ मावफ्लाङो बेबायदि माबा मोनसे खामानिखौ मावफ्लांनायाव जोङो ओरैबायदि समाजावहाय नुजानो हायि बायदि जाबाय बेनिफ्राय जोङो मा खालामो गावखौनो गाव फोथैनानै लायो